होख्लायदो बोखांसै दा थाङाखै बेंथलाव दाख्लै दै देरनायनि बे माबानिफ्राय लामाया नायाखै आंनाथ' गैया गैया आंबो दाखालि दै देरनायनिफ्राय थाङाखै दै आंबो बारासै नै दाखालिहाय बे दाखालि मोनायाव देरनायनि एसे सिगाङावहाय थांदोंमोन आं दाख्लै मा बाराय मालाबा सानाव देरनायनि बिदिनो गैया बोरिनि दैयानो जा गोथौ बारनो गियोलां मैने बोरिनि मोनसेया गोथौमारा बेलाय निजोरासोना नङा नैबे नाव बारनानै मोनसे दंना बेखौ नाव बारनानै मोनसे दालाय दङ बेखौ खोआखै बिसोरो एसे दालां फिसाफोर बानायबाबो दालाय नङा होमबाबो मिसिनजों गारियानो थोरोबफिनो खानाया माबायदि मडेल सिनजादों एसे कमेन्टफ्रावहाय माबायदि नुदों खोन्थाहरदो आरोना चाइनिसनि एसे सिनजानो नागिरदों नै मिनियाया नायदो बोरायलाबो एसे डिजाइन बानायनि मा नुयो गोदान मडेल लानाया बल खेला नायनो सानदोंमोन गरमाखौनो बादों बाइक सालायलाङोनो ओमफ्राय टिकेटआबो मोनलायलायानो बहाय थांनांगौमोन मा थाब थांबा मोनगौमोन औ खर'फ्रानो समान नङालै गोदो बिमाफ्राबा माबोरै थुखो दांखल दुंखल मानसिफोरनिखौ जा दुलुर नुजायो आङो खर'आखौ बिदिया बरिया जायोसै आंनियाथ' मा मुरि दोनजादलायना जाजादलायनाय माखासे खलदानो ना गान्दुफ्रानो गैयामोन गोदो बिदि हाफोराव फुथुबलाबायनानै गैयामोनबो औ माने जोंनि नुबोनायाव जोबोद होनायखौ जों नुखादों आरो दासो एसे जादोंना ने डेभेलपआनो नों आं बेसेनाव दांना थायोमोनलै आदा नों माबायदोंमोन माबायदोंमोन दा होनब्ला आं माबायखादोंमोन ने थिगखौनो माहाजोनथारमोन ना माथो दिनैलाय
मथा मथि बिदा फंबायनि गेजेराव नोंथांजों रुजुनो हानो बिदि खामानिया ओमफ्राय दा जासे नोंसोर गैले बिजनेसाव थांब्ला बिनि फिसाखौ नुब्ला सियार बुथुमना होखायोमोन आरो बिदि खामानिया एग्रिकालसाराव थां जिखुनु अफिसाव थांना नोंथांखौ नुब्ला सियार बुथुमना होगोन हाखु दाखुनिया डेन्जारमोन जाहैबाय बिराद मान होयोमोन खेबसे बे समाव डेन्जारमोन जाहैबाय रोंनायाबो बे खैला मैला ओनसोलावहाय साब्रैल' खामोरा गोरोङा जोंनि आफा ओमफ्राय नैबे मादै महिलानि बेवाइ मादै महिलानि बेवाइयालाय क्लास 3 फरायनाय ना मोदाय गथ'ना औ बिदिल'खाना इयो बांद्राय क्लास 3 ल'रा हाब बेनो नायदो माबायदि ने मेगन बिगुर थुखोलायना लिरबावखायोमोनरा नोमबायाथ' मेट्रिक पासनि खोथा ना बे समाव ओमफ्राय बेसेबां LP मास्टार बिसोरो 7, 8 फरायनाय गोजामोन बिदिमोन ने आफाया मेट्रिक पासमोन गोदोनि जाहैबाय गोदोनि डेन्जारसो इंलिसावबो दाफेगोन लिरनाय होननाय राइटिंफ्राव दाफेगोन आंखौ हमनानै लांलायला माबायावहाय बङाइगाव कर्टनाव थानावहाय ओरैनो लिरनायाखौनो सहि हैनायाव मानिनांखादोंब्रा गनायनाङोमोनब्रा गनायनांखादों बा माथो होननां एसामिस होबायना मानिनांखादोंलै माथो बोराया थिखोनानै लिरनो होननांखादोंरा बिराद मान होयोमोन अफिसफ्राव थांबा एसामिसखौसो फरायनांगौ दोङो जेरावबो एसामिसासो गारा दा बर' फरायनानै जेबो लाब गैया मथा मथि एसामिसाव नामदांखा खालामनो हादों गोदो दा बुंनो थाङोब्ला हनै जोंनि बर' मिडियाम इंलिस मिडियाम फरायग्राफ्रा बे दानि बे मण्डलावथ' बे हानि बायदिसिना गासै एसामिस गोजा रावबो बेसेबां माबायदि बेखौ हमनो हाया दानि फरायनायफ्रा इंलिस नङारा एसामिसावबो गोरोंखामोनरा अफिसफ्राव थांब्ला इंलिसनि सायाव फरायहैबावोमोन जाद्राया बर'आव हाबनाया बर'नि जानांसिगोन ओमफ्राय हनै गुदियावनो माबायानो देनजौ एसामिसजों ट्रेन्सलेट खालामग्रा हानि माबायानो अफिसियेल खामानि मावब्ला एसामिसनि बाहेरा रायज्लायनो मोनामोन गोदो ट्रेन्सलेट खालामनांगोन बेखौ बेयावनो डाबल बे बर'नि माबाफ्राल' एसे हासार माबाय थिउलजियाव थांनायफ्रा नै बिसोरल' एसे हायो दानि एसामिस माबाखौ बेजोंबो एसे गारदो बिदि खानाया सेंग्रानि जाखाबाय सेंग्रानि जाबाय दा बेनोखारा मडेल बे बिजौ एसे जाथि जानायखौ गारदो सेंग्राजों बोरायजोंलाय मा खोथाब्रा खानाय लानायालाय गावबा गाव मडेलसो जाहैबाय बोराय बोरायानो 220 सालायला मोद्ला नुबावो हनै नैबे मोखां मेगनखौ बाबोनो नाङालै मेगननि एसे गोजौआवसिनस' डिस्टार्ब मोनोलै मेगनाव नांफैला बेयावनो हो मेगनाव नांफैबाथाय डिस्टार्ब मोनखायो आं बांद्राय गोलावलाबो बायो आं खानायाखौ एसे लावद्रायनायसै नामा एसे गारबाव नामा
Sana nilainya lebar mata apa ini? Ini kayak Ini ini. Kalau isi mesinnya mungkin ada. Bisa biasa. Bisa biasa. Sampai dah? Ha? Sampai di? Boya. Ada. Hả? Hả lên. Ơi, karen थांबाय नै. Đấy. Karen थांबाय लोगोफोर लाइभखौ दोनथ'नाय जासिगोन.